नुबाय नाफाम सिखावनि खायदाखौ उन जाफ्लानानै खायदा खालायबाय बियो सेंग्रि सासे नुबानो बारजाब बारजाब मोसानाय बंस'आनो बिहार लाग्रा बंस' नालायब्रा बिब'आबो लादों बिफायाबो साथाम लादोंमोन आरो दा बेबो बिदिनो आसिरा सोलोंदों सासे सिख्ला नुबानो 90 डिग्री सेलसियास जाग्रा बेखायनो जेराव मोनो बेवहायनो बदनाम खालायनो नागिरो बियो दाबो बियो आंनि मेजेमखौ नुनानै मिरगि जाखांलायबाय बियो हिनजावनि फ्रक गानफ्लालायनानै आंखौ जानला मोनला बिदि दासान मिन्थिबाय आं गोसो जायोब्ला बेखौ खुदुमनो हाबावोसोमोन आंजोंसो सिथाब मोसाबावदों हायलुरिया मोनथिगौ नोङो नैबेसो मोनथिगौ खिन्थु बिनि बेबहारा बारा लेक्सार दाहो दे खिबु सुग्रा आखाइजों थाव होगोन आं नोंखौ आंखौ रागा फोजोंदों नोङो आं नोंनि गोसोथोनायखौ गोसोथोआखैलै आंहा दंखायो आं नोंखौ फंबाय हिसाबैसो बुजायनाय रावै बुङोलै फंबाय मिथिगौ नोङो आंहा फाउदुर दंखायो बै समाव कम्पानियाव थांनायावबो नोंखौ मोजाङै बादा होबोदों आङो आरो दाबो बेबादिनो आखलखौ सोलायनो रोङाखै नोङो गल' गथ' बर' गथ' जेबो खालामाखैथ' आङो बेबादिजोंनो दिन थांसिगोन नामा नोंलाय नोंल' खब मोजांलै एसे मोजां दामनानै होलांदोहाय आबौमोन जोंबो मोसाफानोसै आबै आनै आं माबादि समायदों दे आयौ फाग्लाया आंलाय हिनजावसो नुदोंमोनलाय आयौ फिसौलाय हिनजाव बादि समायथारदों बारा जाथारबाय नामा हादो दे आबैमोन आदैमोन जोंहा दसे थांबावनांगौलै है मोसौथां हिनजाव बादि ब्राबले सानानै मोसायाबा जानाय नङा बे सुनिफोरजों फिसौफोर बैसागु बोथोराव बिदिनो रंजानांगौ दे थांलायदो दे Asumkan ampalalı. Salah şaşkınlı. Asumkanı fay. Yani tanrını bir onu haştansılar. Mari aja bersungguh. Haştan yang lari. नङाबा उन्दुनानै थानानैलाय मान गैया सनमान गैया लोंनो हायाबा मानो लोंनोसै हिनजाव जाथिनि मान सनमान जाग्रासोहाय बे बैथालिया नङाबा बेफोरबायदिखि जायो हिनजावनि जाथिया बे सासेनि थाखायनो जों हिनजाव जाथियासो बरनाम बरसि जानाङो थाथों बेबायदि बैथालि हिनजावा थौ जोंहा बैथिं लोंहैबावदिनि औहाय थुदो है फै लोगोफोर रावखौ मिन्थिया जों औहाय थुदो मा महिला लिडारफोर बादि बासन होलांखोलै बिसोरो हिनजावफोरनि खुगाबाथाय थिग नंमारथारा दा बादियाव एन्जर सेसाफ्रासो बिसिनि रावखौ खम खोनाखुमायो बे आंबो बे दख'नानि थाखायनो दिनै मान सनमान नस्थ' जानांबाय गारमा सिनावखौसो नाङालै आंनो बेखौ साला बे थेबगाङानो आंखौ बेबायदि दख'ना गाननानै आंनि दिनै बेबायदि मान सनमानखौ जाहोबाय बे साला सैमाया लासिं सिं हिनजावा हिनजावखा आं दख'ना गानाबासो हिनजाव जानो हायो नामा